BTC सरकारनि मोनसे गोदान बाखनायजाथाव हाबा। कक्राझारिनि सासे गोख्रों खौरांगिरि अजित बसुमतारी बिथाङा गुवाहाटीनि एप'ल' एक्सेल केयार देहा फाहामसालिनिफ्राय उदां जाबाय। बिथाङा थांनाय 30 एप्रिलनिफ्रायनो माइल्ड स्ट्रक बेरामजों भुगिनांनानै गुवाहाटीनि एप'ल' एक्सेल केयार देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दंमोन। नाथाय 6 सान फाहामथाय लानायनि उनाव बिस्तिबारखालि बिथाङा सिगांनि बादिनो गोख्रों थासारियाव फैफिननानै बे देहा फाहामसालिनिफ्राय उदां जानो हाबाय। गोख्रों खौरांगिरि अजित बसुमतारी बिथांनि देहा फाहामसालिनिफ्राय उदां जाबोनायनि सायाव जों बे बाथ्राखौनो बुंथारनांगोन दि BTC सरकारनि अननायाव खौरांगिरिफोरनि थाखाय बावैसो हेल्थ इन्सुरेन्स पेकेज फोसावनाय जादों। बेनि गेजेरजोंनो खौरांगिरि अजित बसुमतारी बिथाङा गावनि फाहामथाय लानायाव नांगौसेबां मददखौबो मोननो हादोंमोन। BTCनि बे हेल्थ इन्सुरेन्स पेकेजखौनो खौरांगिरि अजित बसुमतारी बिथाङा गावनि गाहाम फाहामथायनि थाखाय गिबिसिनै मोनजेननो हायो। BTC सरकारनिफ्राय बिथां खौरांगिरिखौनो जोथोन लानो देहा फाहामसालिसिम हेफाजाब होग्रा सुबुंफोरबो दैथायहरनाय जादोंमोन। बिथांनि बेबादि सरकारनिफ्राय हेफाजाब मोननाया गासिबो BTCनि हेल्थ इन्सुरेन्स पेकेजनि गेजेरजोंनो जाजोबनाय होननानै मिथिहोदों। खौरांगिरि अजित कुमार बसुमतारी बिथाङा बे बाथ्राखौनो लानानै BTC सरकारखौ गावनि गोसो गोरबोजों साबायखर बावहरदों। लोगोसे BTR सरकारनि हेल्थ इन्सुरेन्स टीमखौबो हाजासे मदद होनायनि थाखाय साबायखर बावहरदों। धन्यवाद BTR सरकारों। BTR सरकारे नতুन सरकारे पावर आहार लगे लगे आमार जानाय सकरार कारणे इन्सुरेन्स कभारेजर कारणे কিবা কৰি দিছে। প্ৰথম হিচাপে মই এইটো পালোঁ আজি কিমান 95,000 এৰাউণ্ড 1 লাখ টকা আজি পাবলৈ সক্ষম হ'ল। এটাৰ কাৰণে মই ধন্যবাদ জনাইছোঁ বিৰলা আদিত্য কোম্পানীলৈ আৰু BTR চৰকাৰকো মই ধন্যবাদ দিলোঁ। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाय लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाय लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाय लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथायखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाय लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथायखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाय लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360